गासिबो रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनाबिलिनि मोजां हामलायनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरनाय थाबाय। लोगोसेनो फैबाय थानाय 2022 मायथाइनि गोदान बोसोरनि हामलायनायखौबो आगोथियायै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरनाय थाबाय। आङो दिनै बेयाव मोसानो होननानै फैयाखैमोन, प्रग्राम नायनो होननासो फैदोंमोन। ओमफ्राय आंखौ दा मोसानो खावलायनाय लेखायै आंबो गोबां मानसिफोर नुनायलाय मोसानो लुबैबाय आरो बुंनो थाङोब्ला बांसिन मोजां मोजां सेंग्राफोर नुनायनि थाखायसो मोसानो गोसो जादों आङो। बेनि थाखायनो रिहार्सेल गैयाब्लाबो इसे मोसानोसै। जिखौ दामना होयो बेखौनो मोसासिगोन आङो। गोजोन्थों। रायजोफोरा बयबो न'खराव थानांगौ, मोसाफा रंजाफा। Oh,
जोबोद गोजोननाय आरो साबायखर बावबाय